Hey guys, welcome back to my channel. लोगोफोर दिनै आङो गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरो ना। बेखौनो नोंथांमोननो देखायनो लालायबाय नै नायलांदो। Apanya makan nasi deh papa. Mana kita papa neng? Mana di sana? Apa? Mana dia? Papa. Belum nggak? Kenapa dia SPD? Lokra. फाइनालि जोङो लोगोफोर गुवाहाटी मोनफैबाय दा ओमफ्राय थांगासिनो दं आरो ना गुवाहाटी मोनफैबाय गुवाहाटीनि जालुकबारिनिफ्राय जों दा थांगोन बरझार इकम टावार स' लोगोफोर नायलांबाय थादो ससे इकम टावारनि लामायानो एग्जाम होननानै मोनफैबाय खिन्थु आंना एग्जामा दिनै नङा गाबोन फुङावसो स' लोगोफोर आं गाबोन फुङाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गाबोन सोर दं 1 तारिख खालि सोर सोरना दं लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर दे सोर सोरना दं 1 तारिख खालि आरो सोर सोर बेसेबां लिरनो हादों SSC GD कनस्टेबल स' लोगोफोर आंना एग्जामा फुङाव जागोन आरोना बिदिनो गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ'आव बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनाब्लाबो नायजोब्बाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच एन्ड लाभ इउ बाय बाय।